Udah kergawe. फिसालाजों लोगोसे सानै जिउ गोमाफाबाय गासै साथाम जाहैबाय ने बे आंनो बोराया बे खारेंखौ नायदोंमोन खारेंआनो उरबायदि जोंखादोंमोन हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय बेनिफ्राय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर शेयारखौलाय अबावथो खालामनो एसे नायना होलांबानो जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माबा एसे बुदब मोनसिनदों आरोना लोगोफोर माने फुङाव थाब सिखाराखै गणेश फुजा नायदोंमोन ना लोगोफोर ओंखायनो माने 7टा बाजायावसो सिखारनाय जादों आरो इनि सायाव सानदेबो ना क्लास सासे जेबो गैया माने फिसाफोराबो ओंखायनो माने फुङाव आथुर बिथुर जाहोहरनायनि कुनु माने गोनांथि गैया नालाय फुङाव माने बुदबलायनाय उन्दुबाय आङो मोनायाव माने 12टा बाजायावसो फैबायना गणेश फुजा नायनानै खाथिनिनो फुजा नालाय नायैयाबो जाया नायहैयाबाबो जाया जिहेथु माबा दावरावआ बिराद माने खोमायावल' हाबफैबाय थायो आरोना ओंखायनो उन्दुलांनोबो हाया मानोबो हाया माथो खालामनो उपाय गैया दसे बेरायना फैनोसै होननानै थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खुमब्रा बोरायजों दाउ बयलारजों खोरोरो जानोसै दिनै माने लोगोफोर बिजावजालिसो होनलायलांबाय बिबोनाङा हरदोंमोन आरोना गामियाव गोलैनाया थाइसे ओमफ्राय गोबाव जालाबाय जानाय नै लोगोफोर गावलायलांबाय ओमफ्राय अब्लाबो सेवाखै आरोना मोजाङैनो दङ ओमफ्राय खुमब्राजों दाउ बयलारजों ओरैबायसा टेस्टि संगोन ना लोगोफोर होनलाय बाबा होरो दानखावनोसो होरो सेवाखैहाय मा मोजाङैनो दंथारो नै एसेबा गोराहाय एसे सेवहां जाबायमोन नै थाब जायामोनबा सेवसिगौमोनानो दिनै थोख्लायथारनोसै जानाया खुमब्रा बोरायजों बरियानो सायना लाग्रोनोसै र' माबार पुरा पुरि रेडि आरोना संनाय खांनायनि लाहार फाहार लानोसै दायो नै बानलुफोरखौ मस्ला मस्लि देफाब लाबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय दाउ बयलारखौबो दै गुदुंजों एसे लुस्र'नानै लाबाय ओमफ्राय एवफ्रामनानै आङो बाहेरावसो लांसै लोगोफोर सेरेब मावनाय जायगायाव माने होनबाथाय बिराद टाइम जाबाय आथुर माने खुमब्रा ओंख्रिफोरा गेसफोराव थाब माने मोनखौ हाया आरोना ओंखायनो माने बाहेरावनो संनो ओरै होननानै बाहेरावनो रुहैबाय आरोना खुमब्राखौ ओमफ्राय बेदरखौ इयाव बरियाके एवफ्रामना लानोसै ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय लाइ गिदिरखौ माबार हाख्लिब लाबाय आरोना हास्राद इनिफ्राय माने लाइआबो ओरैबायसा ग्लाब जाना दङ लोगोफोर ओमफ्राय माने फानहैनोबो टाइम मोनाखै बोराया इनिफ्राय नै लाइ गिदिरजों ओमफ्राय दाउ बयलारखौ दरनैसो दोनबावदो आरोना लोगोफोर दाउ बयलारजों बरिया एवनोसै आरो नै लोगोफोर दाउ बयलारखौ दरनैसो दोनबावदो माने गथ'फोराबो बांद्राय माने जाया नालाय जिहेथु इनिफ्राय लाइजों ओमफ्राय दाउ बयलारजों मोनसे एवनो होननानै बोराया खोन्थाबाय थाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर बियो जाबाय दाउ बयलारखौ माने एवफ्रामनानै जि बरिया दै सै होनानै लाखाबाय आङो मस्ला मस्लि हाइजें माबा माबि गरम मस्ला गुदुं मस्ला थान्दा मस्ला इनिफ्राय माने बाहेराव स्र' लखबना हैसिगोन आङो बाहेरावथ' खुमब्रा रुबाय दं नालाय याम्मी मोदोमलायना एवनानै लाबबाय दायो नैयाव स्र' लखबना होनोसै आरोना टेस्टि जाखावनांगौ बोराय बुरै बरिया आरो दुन्दिया गोरलै होबावगोनसो एसे ग्लब गोदौसै र' खुमब्रा बोरायफ्रा थाब मोननो नागिरा दसे गोबावनो खोबहाबनोसै जानांगौ जानानैसो मानसि जिउआव थास'नायनि दै बायदिसो जिबनफोरा दिनै दं दा गाबोन गैया होननाय बायदि आरोना मोनबायबो लोगोफोर नै सान्दुंनि थापजों अरनि पावारजों ओरैबायसा माने खुमब्राया नै खान्थासे थिप संखाबाय आरोना लोगोफोर हरनिबो साननिजों जानानैसो थैनांगौ लोगोफोर एकदम बोराय बुरैब्लाबो माने खान्थासे संखाबाय आरोना थिपनो खायसे सानलायगोन आरोना बोरायजों बुरैजोंनो इमान ओंख्रि जायो इमान खान्थासे ओंख्रि जायो ओरै होननानै ओमफ्राय माने जानानैसो मानसि आरोना जानासो थैलांगोन होननाय बायदि दुन्दियाखौबो मुथासे भरा हाना होनोसै
ओरैबायदि मोदोमफ्रुबाय लागाव गोदोनि बोराय बुरैफोरा ना लोगोफोर एख' माने ओंख्रि साखिनाय नियम गैयामोन आरो जोंथ' दा साखियाबाथाय माने ओंख्रिखौ संनो रोङा होननाय बायदि आरोना ओरै हमबाय ओरै खालामबाय होमबानो टेस्टि जाखाबाय मोनबायबो नै लोगोफोर बारा संबाय थालां गेसानो दिल्ली बम्बाइ मोनहैजोब्बाय उरायलांजोब्बाय साखिना नायनोसै र' लोगोफोर साखियाबाथ' संनोनो रोंखाया नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय साखिना माने खुरैसे फोजोबजोबनोसै आरोना नै ओरैबायदि गोथाव जादों लोगोफोर खुमब्रा बोरायजों ओमफ्राय दाउ बयलारजों बांसिन गोथाव मोनजायो आं लोगोफोर दाउ बयलारा मेजेम दङ ना ओमफ्राय लकेल दाउजोंबो गोथाव जायो अब्लाबो माने लकेल दाउखौ माने बांसिन हारा मोनजायो आरोना खुमब्रायाव होबाथाय माबा हारा जेव मोनजायो आंहा ओमफ्राय नैदि मा होनो बयलारखौसो बांसिन गोथाव मोनजायो आङो खुमब्राजों साखिना खावसे फोजोब्बाय आं लोगोफोर ओजोंहाय माने लाइ गिदिरजों बयलार एवनायाबो जाबायानो आरोना लोगोफोर नै मोनसेयाव इखौ आं माने गेसाव एवबाय आरोना ओमफ्राय खुमब्राखौ माने बाहेराव संखांबाय ओमफ्राय नै लोगोनो लाइजों ओमफ्राय दाउ बयलारजों बरिया मोनबाय आरोना लोगोफोर नै न'निनो लाइ नालाय दसे खोबाबबानो रेबे मोनलाङो आरोना जि गोदैखा लोगोफोर लाइआबो माने सिनियानो होलायनाङा आरोना सिलिप बायदि गोदै ओरैबायसा टेस्टि आरोना आंहानि बोरायनि लाइ गायनाया लोगोफोर बेयावनो मोनसे आङो भिडिअ नायदोंमोन आरोना ओरैबायसा दुखु मोनदों भिडिअखौ नायनानै लोगोफोर बुंस' हायै दुखु आरोना मेगनाव मोदै खुगायाव खुदै ना लोगोफोर ओरैबायसा माने जाथाया जानानै फैयो मानसिनि जिउआव बे जाथाया जादों चिरां जिल्लानि आमटेका अन्थाइबारि होननाय गामियाव आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुबायबो जानो हागौ खायसे नुवाखैबाथाय नायलांबानो जाबाय नोंथांमोनाबो दुखु मोनगोन भिडिअखौ नुयोब्लाथाय ओरैबायसा दुखु नांथाव आरोना हाबाया माने गाजा गोमजायै जाना थांनानै हरावसो माने बे जाथाया जालांबाय आरोना निजिनि अबथिरा जिउखौ खोमानानै लानांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय साथाम थैदों आरो बिसोरो गासै ओमफ्राय कारेन्ट सर्ट जानानै थैदों जाहैबाय लोगोफोर माने कारेन्टआ जनानै माने गामि एरिया हरनाय कारेन्टआ माने सर्ट जायो दा गावबा गाव न'खराव माने सर्ट जानानै माने थैदों आरोना लोगोफोर ओरैबायसा दुखु नांथाव आरोना बे हाबानि दिनावसो आरो माने हाबाया एसेबां गाजा गोमजा थांबाय दिनै हरनि समावसो माने गावनि अनसुलि बिसिखौ माने नागारलांबाय आरोना गावनि अनसुलि बिसिनि माबाखौ मा होनो रान्दि खालामलांबाय आरोना बेसेरा अना खानानो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायबाथाय माने ओरैबायसा दुखु मोनगोन आरो सासेया सेंग्रा ओमफ्राय आरो बे हौवा गोदानाथ' थैखाबायानोखा आरो गुबुन सासे आरोना बेहाबो माने फेमिलि गोनांखा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय आङो भिडिअखौ एसे क्लिक होना होनोसै ओंखाम उखैनायाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै खाफाल जेबो गैया खस्थ' खालामनानै जायोमोन दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बेनि दुखु आंहा आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन
ओंखाम उखैनाबो उखै गालांबाय उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय आयै खाफाल wah जेबो गैया खस्थ' खालामनानै जायोमोन दखान सखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांलांगोन दा फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं बेनि दुखु आंहा आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन माने सासेया जाहैबाय दैमालु नार्जारि ओमफ्राय सासेया सासेया मा होनो बिजय लाहारि ने दा नोंनि फिसालाजों लोगोसे सानै जिउ गोमाफाबाय गासै साथाम जाहैबाय ने जेनेबा नानि जाथाया माबायदि जाया जेनेबा जों सानैजों उन्दुबायमोन दा मबाइलखौ दसे नायदोंमोन जोङो मबाइलखौ दसे नायबाय ओमफ्राय बे आंनो बोराया बे खारेनखौ नायदोंमोन खारेनानो अर बायदिजों ओंखारदोंमोन अर बायदिजोंमोन नालाय ओमफ्राय बेहा सिखारनानै एसे थाबायनो थाब थाबायदोंमोन थाबायनानै बे खारेनखौ दांबाय गावहा दांनानै एसे ओरै फास'दोंमोन मानसिया बे गद्रेजआनो ओरै खोदोंमोन बे मानसियानो जाखादोंमोन ओमफ्राय ओइ होनबाय गावहा सोरबा फैनांगौ नालाय ओमफ्राय दराबो जोखादोंना आखासो बोखादोंना जायखिया हाब्बाय मानसिया बे मानसिखौ माबा फोजोंहोबाय सिखोबाय ओमफ्राय आंहा दसे उन्दुदोंमोन ओमफ्राय दावराव जाबाय नालाय आंहा सिखारबाय ओमफ्राय दावराव जानानै बे खामसालियाव ज' नायफोजोबबाय जि गाबबाय थाबाय दावराव जानानै ओमफ्राय खुगायानो एसे हां दङमोन थैयाखैमोन बारा बिदिनो जादों थांनाय हिसाबैहाय बियो सुइसखौ नायदोंमोन जाहैबाय जोबोद दुखिथ' आरोखि जोबोद दुखुनांथाव नैबेनोमोन न'खरा देखायनि जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो जोबोद दुखुनांथाव आरो बेयावनो उन्दुदोंमोन ने बेयावनो उन्दुदोंमोन नै अबे सुइसखौथो माबादोंमोन नै बे सुइसआवनो आरो नै बै हायाव नैबेयाव बर्ड दंमोन ने ओमफ्राय बे दांनायनो बिदि जानानै थाबाय ने माबायदि स्टाइलाव जानानै थायामोन जेनेबा आमाया उन्दुदोंमोन आरोना ओमफ्राय माने मबाइलाबो बावनो चार्ज होखादोंमोन ओमफ्राय सुइचखौ अफ खालामनो फैखो ना मबाइलखौबो जायखिजाया माने इनभार्टारबो दंमोन नालाय जायखिजाया उन्दुलांखादोंसो मानसिया ओमफ्राय आनैया बुंबायना ओमफ्राय बेखौ अफ खालामनो फैखो ना माखो ओमफ्राय बेवहायनो बिदि जाबाय आरो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा नै बे 11,000 भल्टेजआ जनानै नैबे एलटि लाइनावहाय नांदेरदों आरो ओमफ्राय बे एलटि लाइनजोंहाय जेसेबांनाखि बोदोंमोन बे फुरा सर्ट जाजोब्बाय आरो नैबेयावनो जदों नै बेबायदि आरोखि बेयो 11,000 भल्टेज जाहैबाय दोंसे जबाय ओमफ्राय नै ओरैहाय गामिनि आदामोन दं ओमफ्राय आदा जाथाया माब्रै जाया जेनेबा माबायदि जाया आदसा आङो गिबियाव फंबाय एसके अक्ट'बर बाव सफैनो हानायखौ आङो गिबि बरायनानै लाग्रोदों दा जाथाय होनोब्लाथ' जोंहा मैयानि समाव बैयाव गामियाव मोनसे हाबा जादोंमोन दा हाबा जानायाव जोङो जायै लोङै रंजाबाय रंजा खुसि जानानै मोनाबिलियाव आंथ' थायासै न'आव थांबाय दा घटनाया जाहैबाय बे हाबायाव रंजाबाय थानाय समाव जोंना नैबे मोनसे 11,000 भल्टेज एसटि लाइन नैबे थारा जना होदों आरो दा बे थारा जनाय साप्लाइ बे जोङो जिहेतु बोयो न'आव बे बोनाय जोंहा बै एलटिआ बावहाय नांदेरहैबाय आरो बियो थारा बाव नांदेरबाय नालाय दाना बे हाबायावथ' रंजाग्रा माखासे दङ मानसिफोर ओमफ्राय जोंहा गेदेरा न'आव फैबाय दा गावबागाव बे थार जनानै जोंब्लावबाय नालाय ओरै अरा बर्डआव सुइचआव जोंब्लावहैजोब्बाय बेखौ जोंना हौवा गोदाना मबाइल चार्ज होदोंमोन आरो बे मबाइल चार्जखौ होनायाव बे सुइचखौ अफ खालायनो होननानै सुइचआव दांहरदोंमोन आरो सुइचआव दांहरबाय नालाय गावनो स्रेट बोजानानै मानसिया हायाव जालदाब गोलैखाबाय जायगायावनो दा ओमफ्राय बे हाबायावनो सासे हबैनि दैमालु होननाय बे दैमालुआबो खारन बिसिनावनो एसे रंजाबावनो होनानै
कारेन्टआ गैला मा जाखो बे सुइचखौ थुहैनाया बे सुइचखौ थुहैनाया बेहाबो बेहायनो जालदाब गोलैखाबाय दा दुखुनांथाव जाबाय जोंबो माथो खालायबावनो बिदि जादोंनानै जनानै थानायखौ जोंबो नुवाखै दा जेब्ला जोंहा नैबे गेदेराबो सिखारनानै मोनायाव बेहाबो उन्दुखाबाय आरो सिखारनानै बे कारेन्ट बर्डआव दाङैनो बेबा बे कारेन्टखौ अफ खालायनो ना मानो जोंबो मिथिला दाङैनो मानसिया ओरै जानानै थाबाय आरो सुइचआव दांनानै दुखुनांथाव बे गावनि न'आवनो जादों ओमफ्राय हाबाथिलियाव सानै जाबाय हौवा गोदान आरो गामिनि ओरैनो सेंग्रा सासे गथ' हाबा जाखांखाबायमोन नामा हाबा जाखांबाय अलरेडि मोनायाव जानाय लोंनाय ओरैनो सानाव जादों हाबाया बे मोनायाव ओरैनो जानानै लोंनानै इन्टारेस्ट बिदिमोन आरो दा दुखुनांथाव बे कारेन्टनि थाखायनो बे साथाम सुबुङा जिउ गोमानांबाय जोंबो हरसे उन्दु मोनासै जानाय लोगो लोगो जानाय जाथाया घटनाया 11:30 एसे थांबायमोन आरो हिनजाव गोदानखौ अबेनिफ्राय हिनजाव गोदाना थंसिदांनिफ्राय लाबोदों जोंहा न'निनो आंखा बेबो गेदेरनि फिसाजो खाथि आयंनि फिसालानि फिसाजोखौ मोनबोदों दा ओरैबायदि दुखुनांथाव बेसाफोर जोङो बासायगोन खोमा एम्बुलेन्स लिंहरबायनाय एम्बुलेन्सआ टाइम बायदि सफैयैनि प्राइभेट गारिजोंनो जोङो लांबाय मानसिफोरखौ थागौबा लामा ससेयावनो मानसिफ्राथ' बेहायनो जेबो गैखाला खुदैल' लाला दा दुखुनांथाव ओरैबायदि जोङो हरसे थाल्ला रायजोफ्राबो उन्दुनाखै बिसोरनि जाथायखौ नायनानैनो ओरैबायदि दुखु मोनफाबाय जोंबो एथ' मोजां हाबा जानानै बेबायदि जानांगौ आरो साथाम गोजो जाबाय साथाम जानाय बेहायनो बांसिन दुखु नांदों आरो जेनेबा सानै जाफाबावदों इसोर बेसेबांसो बैसोनि जागौमोन जेनेबा सानै जाफानाया दा बे हौवा गोदाननि बिमाया सासे बे जानाया ओरैनो फिसाफोर जानायखाय दाहाजों गाबै सिरियास जादों खिन्थु बिनि फंबाय हौवा गोदाननि फंबाया बिदाखौ बोखांनायाव एसे सर्ट जाफादों बेहाबो दा लर आसामाव दंहैयो ICUआव दङ दा बेखौ जोङो डेड बडिखौ एसे माबा खालायनो पस्टमर्टम खालायगोननो बे पुलिस प्रसासन फैदों दा पुलिस प्रसासनफ्रा रिपर्ट लादों दा जोंबो बेहाय थांनाय जागोन आरो हस्पिटालाव ओमफ्राय बे सानै हौवा गोदानजों लोगोसे जिउ गोमाफाबाय बेसेबांसो बैसोनि जागौमोन बिसोर हौवा गोदानाथ' 30 बोसोर बे थैफानाया सानै थैनाया बेथ' नैबेनो जोंहा गेदेराथ' 46 इयार्स ओमफ्राय बे सासे गथ'आ 25 इयार्स बे बैसोनि आरो